कि हारिया जि थासारियावनो थाया मानो जोंनि माखासे खामानिया थाद'नो मोना। आङो आलादा रायजोनि सोमावसारनायाव इन्डियानि गोबां जायगायाव एसे थांदोंमोन। आंखौ लोगो जालायनानै सिनायथि जालायना बर' रायलायदों आरो बिथाङा बुंदों जे गोदान सरकार फैदोंमोन बै समाव देवेन्द्र फडणवीसनि बिजेपि सरकार आरो बिथाङा बुंदों जे देवेन्द्र फडणवीस आंनि लोगो आं बेखौ सापर्ट खालामबाय थादों होननानै। आं सोंदों जे नोंथाङा सोर? बिथाङा बुंदों आं बिबिसिनि जार्नालिस्ट खिन्थु सासे माराठी मानसि हिसाबै बिथाङा माराठा माने महाराष्ट्र जौगानायखौ बिथाङा लुबैयो आरो बिथाङा बुंदों मोनबा प्रायोरिटी एरिया बे मोनबा प्रायोरिटी एरियाखौ सायख'नानै बिथाङा बुंदों जे बे एरियायाव खुनु थाद'नाय गैयाजासे खामानि मावनांगौ होननानै सायख'नानै होदों आरो बे सायख'नाय एरिया मोनबाखौ बिथाङा आंनो फोरमायदों जे दैज्लां जा मेसें जा दावराव जा गुसु जा जि जा बे मोनबायाव जाहाथे खुनु थाद'नो मोना नोंथांनि सरकाराव होननानै बिथाङा प्रायोरिटीयाव सायख'नानै होदों आरो बेखौनो लानानै बिथाङा खामानि मावदों। दा जोंनियावबो दिनै कुइसना फैबाय, जों सोमावसारबाय, जों बुंबाय मोजां हादोर नांगोन, मोजां रायजो नांगोन, मोजां माबा मोनसे नांगोन। मालायखौ नायनायाव जोंहा बिराद थाब फैयो, जोंखौ डिसक्रिमिनेट खालामदों, जोंखौ माने डिप्राइभ खालामदों, डिनाय खालामदों। नाथाय अख्राङावथ' खुनु इन्जुर गैया, जोंखौ जौगानायाव रावबो हमथायाखै। जोङो ओरै थाङोबा दै मोनगोन, ओरै थाङोबा हाजो मोनगोन, ओरै थाङोबा इन्जुर मोनगोन, नाथाय गोजौजों थांनायाव जोंखौ रावबो हमथायाखै दिनैसिम। नोंथांमोना सानदोंना गोजौजों जेसेबां गोसो जोङो थांनो हायो, नाथाय हारियाव जुदि जोंहा गोजौजों थांनायनि डिसिसन गैयाबा, जौ सेरेबजोंसो गोदोना थानो नागिरोबा, जुवाजोंसो गोदोना थानो नागिरोबा, बिदा फंबायनि बुलायनायजोंसो गोदोना थानो नागिरोबा, हिंसा हिंसिनि पलिटिक्सजोंसो गोदोना थानो नागिरोबा जोंनि हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा। दा ओंखायनो दिनैनि समाव आङो बेखौनो लुबैयो, पिसआ कन्टिनिउ जानांगोन, स्टेबिलिटिया कन्टिनिउ जानांगोन, अब्ला गासैबो सम्भब जागोन। दा बेखौनो खालामनो थाखाय जोङो मोनसे इनिसिएटिभखौ सोरबाया लानांगोन। आइजोफोरनि गेजेराव गोबां खामानि मावनांगौ दङ। आङो आब'मोनखौ खावलायदों, जोंहा नेसनेल इन्टारनेसनेल एक्सप'जार मोननाय माखासे आइजोफोर दंसै जोंनियाव, बिथांमोना आवगायबोनांगोन। जोंनि हारियाव दायो आंनि बुजिनायाव गामियाव खामानि मावग्रा, इसे गेजेर थाखोआव मावग्रा, नेसनेल लेभेलाव मावग्रा, इन्टारनेसनेल लेभेलाव मावग्रा एकदम मानसिफोर दंसै दायो। खालि खोथाया जाबाय मा कानेक्टिं द डट्स। बावैसो बर' डायस्प'रा होननाय मोनसे जोंनि गोरों गोराफोरनि वेब डिसकासनाव आंखौबो लिंदोंमोन, जेरावनोखि बाहेरनि सोरबा इउकेआव थाग्रा, आमेरिकायाव थाग्राफ्राबो बाहागो लादों। दा बेवहाय आं बेखौनो बुजिदों, कानेक्टिं द डट्सआ सबसे प्रायोरिटी। सेकेन्ड प्रायोरिटीया जाबाय जोंनो पलिसि नांगोन। जुदि नोंनि आखायाव खुनु प्रप'जेलानो गैयाबा, पलिसियानो गैयाबा, मालायखौ रायनानै, मालायखौ बुंनानै, रागा जोंनानै, इमोसन जानानै जोङो जेबो मावनो हानाय नङा। दा बेनिखायनो नैबे समाव जोङो मोनसे गोदान रेभलिउसनाव हाबनांगोन। बे जाबाय हारि दानायनि रेभलिउसन, इन'भेसननि रेभलिउसन, क्रिएटिभिटिनि रेभलिउसन। आरो बेवहाय सासे बर' फिसाफ्रा जोबोद गोख्रोङै माखासे एडभेन्सार जि केरेक्टारखौ लानानै जोङो खामानि मावलांनांगोन। ओंखायनो आं बेखौनो लास्ट बुंनो सानो जे नैबे गभर्नमेन्टखौ नोंथांमोना बेस्ट इउज खालामनो हागोन नोंथांमोननि जायखिजाया खामानिनि थाखाय। आरो मोनसे बेबायदिनो हाबाफारिफोरखौ खालामनो थाखाय जोङो माखासे नेसनेल स्टेडियाम बानायनो नागिरदों, जेरावनोखि इन्टारनेसनेल स्टेन्डार्डनि जायो प्रग्रामफ्रा। आरो क'क्राझाराव जोङो नैबे बोसोरावनो माखासे फान्डिं एजेन्सि नागिरनानै 2000 मानसि जिरायनो हानाय मोनसे हाइटेक मोजां मोनसे गासैबो टेक्न'लजि थानाय मोनसे अडिट'रियाम जों बानायनो थाखाय थांगासिनो दङ, जेराव उननि समफोराव जाहाथे रिजनेल फिल्म फेस्टिभेलफोर, नेसनेल फिल्म फेस्टिभेलफोरखौबो जोंनियावबो लाबोनो हायो, अब्ला जोङो माखासे सापर्टखौ मालायनिफ्राय मोनगोन। दा बेफोर खोथाफोरखौ जोङो सानदों। आं गोलाव खोथा बुंला, नोंथांमोननो बयनोबो साबायखर बावबाय। आरो जिखिनि मेम'रेन्डाम जोंहा आंनो गथायदों, बे आं दाबो बुंफिनो मोनसेबो मावनो हायै गैया, गासैखौबो मावगोन। खालि बेवहाय एसे हयथ' टाइम लागोन मोनसे इस्युसफ्रा। आरो थाबैनो फिल्म जि स्टुडिअ बेखौ बानायगोन। खालि खोथाया जाबाय मा, जोंनि जि कालचार, मालाय जायगाफ्राव जोङो सिनेमा नायनानै जेरैबायदि मोनसे मोजां परिबेस मोनो, बेबायदि परिबेसखौ जों दानांगोन। नङाबा गाबोन स्टुडिअ'आव बुलायगोन, लोंला जाला जागोन, सोरबा टिकेट दानालासिनो हाबगोन। नैबे आखलखौ जोङो लासै लासैनो सोलायनांगोन। सिस्टेमजों डिसिप्लिनजों थांनांगोन। आं आब'नि एसे सिगाङाव सोंदों, आब'आ सियांमायाव थायो, गोबां आन्डारग्राउन्डफोरा बेवहाय ज' जायो, बै जायगानि अबस्थाया माबायदि होननानै। आब'आ बुंदों बिराद पिसफुल होननानै।
जोबोद पिसफुल, जोबोद मोजां मानसिफ्रा माने वेल अर्गेनाइज, गासैबो वेल कालचार। दा जोंनियाबो जों बुंबाय थायो जे कालचार कालचार कालचार। बबे कालचाराव जोङो दङ दायो? जोङो गावखौनो रिलुक खालामनांगोन। मानोना मोनसे हारिया जौगानांगौबा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय राइट मानसिया राइट पजिशनाव थानांगोन।